से लोग यहाँ पर अपना पैर से पर खड़ा हुआ होता है। हमारा जो बेम्बू का बेम्बू का जो टाइल्स पार्लियामेंट भवन में हमारा इलाका Vocational Institute Imanarke by 3 months one course, next 3 months another course. तो मीडिया रमा जों तीनों जगह जरा आगे बलंग तंगनाय रक बरक सावजो जीवन हायै कोनो किछु একটা সমাজनि बागै কোনো খায়ান नै बरक भगवान सबै अनेक काहाम वानसुका बरक अनेक बছর सिगाङाव जागा बरक खायसे प्रजेक्ट खालामनो जागा ओ प्रजेक्ट सঠিক भाবে इंलिया सक्सेस इंलिया आवन बागैनो आबोक जों कताल सरकार फायमानि परे आं वानसुका बरक तैनो मिया बरक मिटिं लायखा जे मन किछु कायसा चिनि भरनांनि कामत नांथुं कारण अनेक दिन धरे जागा मल लाइजाक बंगनि कोटी कोटी रां जागा नष्ट बंखा सामंग थाबाय मालिया ओमफ्राय ताबो बरंनि जे इमां नाहार मुं तंमनि ओ इमां न दा मुख थांग फनाङै मान बंगनि तो अनेक काहाम जे फायमानि परे बरक अनेक बंगनि आईटीआई रक रेखा बंगनि जागा सुपार मार्केट रक रेखा বিভিন্ন জায়গা बरक काहाम बंगनि जे कलेज रक रेखा बंगनि जे रां रक बाय अनेक किछु खायगासिनि दफानि बागै बरक खायजाक आमानि बागैनो ताबुक जों बरक जारा लिडार आसुक लायै चिनि अफिसार को मिल लायै जों मनो तमा खायमान चिन बरकनि बागै तामु खायमान चिनि सेरांनि बागै तामु खायमान जारा चिनि सेरा रक बेकार खालाय तनाय रक बंगनि बागै जों वानसुगै बरक आयाखौ वानसुक लायै जों बसकांगो मौ जे नक जों कामत थाबनाय बरंनि जे इमां तंमनो मनो मुख थांखायनाय आमन मने चिनि जारा बेकार सेरा रक चिनि तिप्रासा बेकार सेरा रक बंगनि आबो चुबाना हिलेसन किनो जा फायलायजाक दिनै चिनि आनि लगे तंग डाइरेक्टर ट्राइबल वेदार डाइरेक्टर आं निजि तंग ताय बंगनि बिसिं बाबु तंग अनंत बाबु तंग ताय दानियल बाबु तंग ताय आनि अफिसार तंग हायै जों बसकांगो कयेक दिन बिसिङावनो जों डिसिसन नावै ब नगनो कामत थाबोनायसै बेले बेले हामनाय मिडिया प्रजेक्ट नाहार काकाय जे न जों गरन मया चिनि चार रक ब प्रजेक्ट ना काकाय चिनि चार रक न याकुं साका याकुं पासारि मान चिनि चार रक न जारा बेकार सेरा रक चिन्ति प्रासा सेरा रक न निजिनि याकुं साका निजि पासाव माने इनकाम खायमाने सोर्स जेमन गारिनि मेकानिक्स मोटर मेकानिक्स तारपरे मोबाइल मेकानिक्स जे कोनो निजि सायसुं माने सोलोंगै थांगै बावरा थांगै निजि सेल्फ हेल्प निजि याकुं साका पासाय माने मते हाय प्रजेक्ट न जों खायनाय बरग या पक्स खालायाखै अब ओ या कमनो ती खेतै से कताल के कोनो अबनो ते आगिनि जे बरंनि जे प्रजेक्ट तंमाने मनो जागा आगे या खुमरक बाय सीट टिट खायना तंमाने किन्तु मतो मेसिन तो कोटी टाकानि मेसिन म नस्ट थांगा मतो ते चालगै मालिया ओंखाय मतो ते प्रजेक्ट न जों ते खायलिया जों बसकांगो मने से तेव काहाम चिनि चार न बानचिरेना बगै चिनि चारक माने जारा सिक्ला चारक जारा बेकार चारक साक बाय थां बानचार बासि बरक इनकाम खायमाना मते हाय जों प्रजेक्ट दं माने बरक बाय पक्स खालायाखै बरकनि जारा
লিডার্स रबाय बरक जारा तिनि बिचिं बाबु दङ अनन्त बाबु दङ दानियल बाबु दङ जारा बरक हाय बरकनि जारा बसाबतै बंनि बसाबतै तमले जारा आगि स्वाभाविक जीवन फायगा कसम कन कसम तंसिना इन फायगा बंनि बसाबतै बो दङ बं बसाबतै मो रोजगार खाने बरकनि ताबो बसाबतै अनेक चलिया दङ नक नक चलिया दङ बं बसाबतै नो जा ट्रेनिं लिरुय बुसकांगो याकं साखा यां बासार मनै जोंना हारिनो दिनै जत अफिसार तै दिनै जत टीम तै सबजक